Hello guys, welcome to back my YouTube channel. नोंथांमोनखौ बे आंनि बर' एजुकेशन YouTube channel दिनै 4 जानुवारि खालि नोंथांमोनखौ बरायबाय। आं बहा दं नोंथांमोनाथ' मिथिया दा। आं बहुद गोजानाव दंफैयो आरोना बेलस्रिनिफ्राय नैबे भुटान भैरबकुन्डआव दंफैयो। नोंथांमोना नायनो हागोन जोबोद मोजां समायना नोंथांमोनाथ' मिथियाखै सोरबा सोरबाथ' नुवाखै जानांगौ। आयौ गाइस मा एसे एन्टारेस्ट जायगालै बे। थांनो मास्राबाय फैनानै डेन्जार इन्टारेस्ट मोनखादों खिन्थु आयो थांलालै दिनै नै जोंना पार्टिया बेलायफ्रा लोगोफ्रा खावलाय सिबला गोजा डेन्जार इन्टारेस्ट खालामो साब्रैजोंनो डेन्जार इन्टारेस्ट जोंना साब्रैल' दाखालि 1 तारिख जानुवारियावबो साब्रैल' दिनै 4 जानुवारियावबो साब्रैल' 4 जानुवारियावबो डेन्जार गाजाखा थ'ब्राथ' बोरै जिरो मावखो ya lebar lang anjay नै जोंना मटर साइकेल लाबोदो नै गाइस नै एबारनिया गांसे बिखौ सासेयाव गंफा या माथो खालामदोंमोनलाय लाबो जोंना बेदरा नै woi kawan Laura deh yo ini musuh aja masih entres jaga le थांनो बाबाय माथो Wah, faltu ini sih masih order keluar gua. Lah, sini bisa. Nah, bisa ya. जोंना साना लगायनाया संख्रियानो गैया संख्रि बिनि र' मोना फ्राय नायनि गाय संख्रि बिनि Dada, iba nimok asno? Nimok? Olap gitu. Zafar mana kali? Guys, sungkir langsung sungkir. Nimok loy jam olap. Iya. Nyerah kawan. Siap. Itu dah. Guys, sungkri lada mana? Ya. Muốn bơi bay. Ya. Once.
गवालासिनो बाला दोन Tuh gua pimpin apa? Guys, acara sampai lembai daran motor time biarna kasih beberapa ya borber ada begitu deh jajan warna kasih mana yang lebih kanau lebih kasih berapa warna kasih juga maaf bagi jaga maaf this is so my nah ayo sebenarnya tangan bayarnya aku bisa gazan berbeda biasanya berbeda biau dan biau mana sih aku mau nolai kayaknya biau berain pada tahun mana aku pernah menikah bayarnya biau hai jeng only sabre lo dan gasibu mana coba terus mendengar napi nane Bye. Bye bye. 하즈 와 리아자가 와프레 কি মানুহ আছে নে রে ইমান দূৰ নাযাবি হা কিবা আছে এইফালে যায় হ
होबाय सिख्रा बाजोआ wah sini karan nama Haji जोंनासो बांसिन खारगोन दा wow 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 guys mantap ini udah bareng mana? Hah? 지금 가까이는 하겠나? 좋을래? 열심히로. Ya, lihat mulai guys. Ya, wow, wow. Padat. Ya, ya, ya. Gerego. एथ' मोजां दलं नायनो थांनो नागिरबाय गैया थाङासै लोगोफ्रानो जों मा बेरायनो थांगोन थांलाय फैलाय पास गैया थाङासैबा बावबाय फैफिननांबाय दै बेकार मासे मोजां जायगा हनै सिनारिखौ माबायदि नुयो कालारा बेलेग बेलेग स्टाइलनि नुयो ओमफ्राय मबाइलाव खालामाखै दे बेखौ खिन्थु हारसिंनो थाखानाय वारिया नुखायो सिनारिया आं मोनसे मन्दिर नायहैनि बिराद बुरजा नुहुरदों गाहायनिफ्राय ओमफ्राय गोजौआव थांना नायहैनि र' माबायदि इसोरलाय फट'थ' जेबो दा खालामदोंलै इसोर गाखोनायनि जोंनि मन्दिर बरिया नुखायो बिराद बरिया जायगाया इसोर फट'थ' जेबो दा खालामदों बरिया मानसि मोजां नुदोंना आयौ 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 आयै इसोर फट'थ' बिराद बरिया जायगाया थांनो बाजोब्बाय आं जोंनि बेलसेयाव मारै थांबावगोन आयौ बेलसेयाव मारै थांबावगोन आं बेफोर जायगाखौ गारनानै बिराद मोजां दै जायगाया खिन्थु मन्दिर बे गारनानै थांनो बाजोब्बाय बेबायदि जायगा माला मोनफिनगोन बेलसिनिफ्राय फैनानै नायफैदों बेखौ आयौ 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 उदालगुरि डिस्ट्रिक्टआव आरोना जोबोर समायना रमायना जायगा मा होननानै गारनानै थांबावनोलै वाव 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 माबायदि एथ' मोजां मोजां जायगा बेयाव भुटान भैरबखुन्ड बा बहुद बरिया नायखांबाय आं नोंथांमोनाबो नुबायबा ओंखारलांसै आं गाहायाव एबार थांफिनसै या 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 ओइ लामाखौनो आन्दायस्रादो आयौ डेन्जार इन्टारेस्टखामोन मन्दिरा वाव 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 बिउटिफुल टेम्पोल या जाबायलै नायखांबाय एबार बेरायलायनोसैलाय बेरायफिनसै या बाय बाय डेन्जार इन्टारेस्ट
Oh, wow, wow, wow. Orang ini bar, terus selesai. Beijing masuk lagi. Beijing itu hilang. Dia mana? Orang ini selesai. Ya, Korea super gimana? Saya masih maksimal buat đôi hai manch dongmen preda hai manch pramalai sawai lengbai thang seberna gaspbe jono rongza baza mosanane gaspbe thang sebai da prai singo dom las jang thang nagirdों ma जायो नायनोसै माबायदि जागोन नायो मासि मोजां जायगा टाउन होनजायोलै सयथि हाजोआबो बे दलं बिराद मोजां बेजों थांलाय फैलाय खालामगासिनो जोङो बेजों थांलाय फैलाय बेसेबा गोजान मोनहैबा थांनानै फैफिनबाय आरो दा नैबे दखानाव हाबदों माखासे थाबोस्राबाय नै बेसेबा गिदिर गारि लाना फैयो बास लाना फैयो सोरखौ सोर मा होननो हेंथा गैया लोगोफोर बेवहाय फैबाथाय गावबा गाव जा लों आरो थां गावबा गाव न' ला आरोना enjoy ka. Biराद इन्टारेस्टिं जायगा इफोरो सोरबाफोर फैयाखैबा फैनो हागोन गाबोन समफोरनो खिन्थु बे टाइमावल'सो बहुत मानसि जाखायो बिनि उनावहाय मानसिफ्रा खम जायो आरोना फ्रि जायो ओमफ्राय बारा इन्टारेस्ट जाया आरोना इन्टारेस्ट जाया ओमफ्राय दा बे टाइमावहाय बहुत इन्टारेस्ट जायो बयबो बहुत गोजाननिफ्राय फैयो नालाय ओंखायनो दा बायदि टाइमाव इन्टारेस्ट जायो आरोना जानुवारि टाइमाव बिदिनो बैसागु मागोफ्रावबो जानो हानाय दाथ' माने मानसिफ्रा जोबथ'खायानो फैनायाथ' जोबथ'खाया फैबाय थागोन बयबो फैखायो माने बेयाव आरो आदसा जों केपि बायनो नागिरदों केपिया बेसेबां नादै केपिया बेसेबां केपिया बेसेबां 15 बायदिसिना बायदों आरोना जों बेयावहाय दखान लाबायना लाबाय आदसा लाबाय नै लाबाय थांलायनोसै लायोबा न'नि आपदायाव Wah, ringkacka, ya.